एबारनि बाजेटआव फैसा खम मोनबोनाय बिटिसि गभर्नमेन्ट बा हाग्रामा महिलारि सारनि सरकारा बिनि सायाव माने जेबो बुङाखै। लोगोसे क'क्राझार आरो धुबुरी जिल्ला मोननैनि बर्डाराव थानाय मालगाव हाखौ एपिडिसिएलनो हाग्रामा महिलारिया फाननानै जाबाय बा जानो नागिरदों। प्रमदनि दिनावबा दावराव खालामदोंमोन, दायो मानो जेबो बुङाखै, गोबाङा सोंथि खालामदों। रायजोफोर, आं दिनै सिम सिरि दंमोन आरो गोबां इउटिउबार बा ससियेल मिडियाब्लाबो माखासेखौ होदोंब्लाबो नैबे खोथाखौ नोंथांमोननो खेंफोरनानै खिथायाखै दां होननानै आं सानो। खौरांखौ नायग्रोजोबनायनि उनावसो कमेन्टखौ होब्लानो जाबाय। आरो जायफ्रा नेगेटिभलि आरो गुबुन दोलोनि अपोजिसन मोजाङै कमेन्टखौ होनोबा दानो स्टार्ट खालामखानो हासिगोन। आं गिबियावनो फैग्रोगोन मालगावनि हानि सायावहाय, आरो बिनि उनावहाय थांगोन बाजेटआ मानो खम फैखो आरो बेखौ दिनैनि दिनाव रावबो एक्सप्लेन खालामनानै बा बेखौ बेखेवथिनानै खेंफ्रुनानै बा खेंफोरनानै होआखै होननानै आं सानो। दा बेवहाय मालगावनि हानि बेलायाव ओरैनोथ' सा साज्रां खुगाजों बा सोरनिफ्रायबो खोनानानै बुंनाया इसिबां मोजां जाया। बेखायनो नैबे लिगेल डकुमेन्ट्सआ जोंखौ फोरमायो। बेवहाय फोरमायदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट, बावहाय फ्रम श्री आकाशदीप IAS जाय सेक्रेटारि दंमोन। एपिडिसिएलनो बावहाय प्रमद बर' बिथांनि समावनो बा प्रमद बर' बिथां सारा बे हाखौ होलांदों। आरो जाय हाखौहाय मोनथावथारा कास्ट लेन्ड, ग्रेजिं लेन्ड होनोब्लाबो, मानो होनोब्ला बियो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि आन्दारावहाय। बे एसेल' हा नङा, 420 बिगा प्लास 518 बिगा टटेल एरिया अफ लेन्ड 938 अर्थात 938 बिगा हा, बेखौहाय गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड होननानै मालगावआवहाय होनानै गालांदों प्रमद बर' सार बा बिटिआर गभर्नमेन्ट जाय बुंबाय थायोमोन सुइजारलेण्डनि डाइनामिक लिडार सारा। दा बेनि सायाव मा बुंगोन? नाराय जराय दायखौ हाग्रामा सारखौ नोंथांमोनहा माखासे मानिया अपोजिसना होनो सानगासिनो दङ बा बुंगासिनो दङ। बेबायदि जानानै दं। आरो गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय हाग्रामा सारा हारिनि थाखाय मा मावनांगौ? नोंगौ, राजखान्थियाव थायोब्ला गोबांथार जाथि, राव, हारिमु, धोरोमखौ लानानै मिलायनानै सालायलांनांगौ जायो। बिनि गेजेरावबो गावनि हारिखौ माबोरै अनसायनांगौ, माबोरै दैदेनलांनांगौ बेखौ जोङो फोरोंनांगौ बा सोंखारिनांगौ गैया होननानै आं सानो हाग्रामा सारखौ। मानोना बिथाङाबो सासे संग्रामि, सोमावसारग्रा आरो सोमावसारबोनाय, खस्थ' मोनबोनाय हारिनि थाखायनो सासे लिडार। दा फाइनान्सनि बेलायावहाय जाय नोंथांमोना गोबाङा आंखौबो कमेन्ट होदोंमोन, मानो बुंनो हायासै बाजेट खम फैनायनि सायाव, मा जाखो नोंसिना हाग्रामाया माया एक्सेट्रा गोबां खोथा बुंदोंमोन। नाथाय सैथो खोथाया मा? सोरनि थाखाय जादों बियो? मानो हाग्रामा महिलारि सारखौहाय दाय होदों? दा नोंथांमोना गोबाङानो मिथियो, गोबाङानो मिथिया जानांगौ, आरो आं मिथिनायाव गोबाङा मिथियो जानांगौ। ससियेल मिडियानि जुग, दानि एडभान्स लेभेल नैबे जोंनि एरियायाव 5G 6G जेनेरेसन नैबे फैनायावहाय 5 years वान्स ए रुल, माने वान्स ए स्टेट फाइनान्स रुल, बियो बाजेटआवहाय जुदि जोंनियाव बिटिसिआव फैनाय फैसाया बाहायनो हायालासिनो थांफिनोब्ला नेक्स्ट इयार एभ्रि मार्चनि एन्डिंआवहाय बाजेट जायो। मार्चनि बावहाय जोंना प्रमद बर' बिथां सारा सिगाङाव फैनाय फैसाफोरखौ बाहायजोबनोनो हायासै। फैसाया माखासेया रिफान्ड जाबाय, फैसायानो थांफिनबाय, बाहायनो हाला। अब्ला गोजौनि गभर्नमेन्टआ मा सानसिगोन? आरो रुलानो दंखायो, स्टेट फाइनान्स रुलाव नोंथांमोना नायब्ला नुगोन, फैसाया थांफिनोब्ला नेक्स्ट बाजेटआवहाय जोंनियाव खम फैयो। मानो होनब्ला फैसाया गोनांथियानो गैया बिसिनाव, बेखायनोसो फैसाया गिदिंनानै फैफिनो ना। बाहायनोनो रोङा, बाहायनोनो हाया, अब्लाथ' फैसाया फैफिनखागोन। नैबेबायदि जानानै दङ, जायनि थाखाय एबारनि बाजेटआवहाय फैसाया खम फैबाय। रुल आयेन नेमखान्थि बे रुलानोसै।
दा बिनि गेजेरावबो हाग्रामा महिलारि सारखौ गोबाङा दाय होनो नारसिननो सेस्था खालामगासिनो बुंगासिनो दं। इभेन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारलांनाय राजखान्थियाव फैनाय दिपेन बर' बिथां साराबो बुंदों माखासे खोथा, नाथाय नैबेखौ बिथाङाबो मिथिगौ, अब्ला मानो बेखौ रायजोनो फोरमायनानै होआखै। दा बिनि गेजेरावबो एसडि जायखौ जोङो होनो साप्लिमेन्टारि डिमान्ड्स, नैबे बुस्थुखौहाय हाग्रामा महिलारि सारमोना आरो गोबां जोंनि अफिसारफोर लिडारफोर नैबेखौ नांनानै लाबोनायखौ जों नुदों आरो लाबोदोंबो सिगांनि दिनावबो। बेखौ जों सोंखारिनांगौबो गैया, बुंनांगौबो गैया, फोरोंनांगौबो गैया, बेखौ गेदेरमा सारमोना मिथिखागौ। जोंनि डेभेलपमेन्टनि थाखाय फार बेटार डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावलांगोन, जौगानायनि खामानिखौ धैर्य हमनांगोन आरो नेनांगोन। जाथाराबासो जोङो सोंखारिनांगौ, समाथ' दंबावो नालाय, जेबो जाथाराबासो सोंखारिनांगौ। नाथाय दायो मावगोनखौ नुदों आरो जेरै खोथा होयो ओरै मावग्रा लिडार वान एन्ड अनलि हाग्रामा महिलारि सार बायदि माब्लाबाबो मोननाय नङा। बेखौ गोबाङा मिथिगौ आरो गोबाङा मिथियोब्लाबो राजखान्थिनि बेलायाव एगेन्स्ट जानायलाय गोबां खोथा बुङो। दा नैबे बेलायाव फाइनान्सनि बेलायाव प्रमद बर' सारानो बाहायजोबनो हायालासिनो फैसाया थांफिनबाय थाबाय नालाय, रेकर्डआ मा जानानै थाबाय, गाज्रि जानानै थाबाय। फैसायानो बिसोरनो नांखाया बारा, ओंखायनो फैसाया फैफिनबाय थायो। दा खम फैबाय, अब्ला सोर दाया सोरनि? नैबे दा बैफोर मानो बाजेटनि सायाव भिडिअ बानायाखै मायाखै होननायफ्रा एन्सारखौ बा फिननायखौ मोनबाय होननानै आं सानो। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट होनो हागोन आरो बुजिनाय मोनबायब्ला गुबुन सासेयाबो बुजिनो हानाय बायदि भिडिअखौ शेयार खालामनो हागोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।